बाइबेलाव दिनैहाय नायगोन 2 तिमथि 2:15 पद जोंनिफ्राय जों दिनैहाय दिनैनि गाहाम बाथ्राखौ जों सोलोंगोन। बेयाव लिरनाय दङ, गावनि मावनायाव लाजिनाङै आरो फोरोंनायाव गोरोन्थि गैयै इसोरजों हामजाजानाय सासे मानसि जादों। अब्ला जों दिनै गिबियावनो जों साननानै नायग्रोनि ना, जोंनि मावनायफ्रा माबायदि दिनैहाय इसोरनि हामजानाय जादोंना जायाखै? ना जों संसारावनो जों गोदोनानै दं नामा? जों जुदि संसाराव गोदोनानै दंब्ला जोंनि मावनांगौआ मा? जोंनि जिबनाव जों जुदि गोजोननायखौ मोनोब्ला, जोंनि जिबनाव जों जुदि दावगालांनायखौ मोनोब्ला, सानफ्रोमबोनि जिउआव जों मोजांनिफ्राय मोजांसिनखौ मोननो लुबैब्ला जों मा खालामनांगोन? जों बेखौ सोलोंगोन। जोंबो मानसि, नाथाय जों माबायदि मानसि जों गावखौनो सानना नायोना, जोंनि मावनायफ्रा लाजिनाङै जानाय बायदि ना, जोंनि मावनायफ्रा जों रावनिबो मेगनाव लाजिनाङा। इसोरजों हामजाजानाय सासे मानसि जों जानो हानांगोन, अब्लासो जोंनि जिबनावहाय मा जानो हागोन? जोङो सानफ्रोमबोनि सानावहाय जों गोजोननायखौ, मोजांनिफ्राय मोजांसिन दिनखौ जों मोनलांबाय थानो हागोन। नाथाय जोंनि मावनायफ्रा जुदि जों पापावनो गब'नानै दङब्ला जों माब्लाबाबो बे मोजां समखौ जों मोननो हानाय नङा। जोंनि मावनायफ्रा दिनैहाय इसोरजों हामजाजानाय जादोंना जायाखै? जोंनि इसोरनिफ्राय जों गोरोन्थियाव थांबाय नामा? इसोरनि हामजानाय बायदि जों जुदि सासे मानसि जानो हायाब्ला जोंनि जिबनाव जों माब्लाबाबो मा मोजांनिफ्राय मोजांसिन दिनखौ जों मोननाय नङा, मोजांनिफ्राय मोजांसिन समखौ जों मोननाय नङा। जोंनि न'खरफ्रावबो मोजांनिफ्राय मोजांसिन रंजानायखौ जों मोननो हानाय नङा। बेनिखायनो जों दिनैहाय सानदों ना, इसोरनि हामजाजानाय जादोंना जायाखै? ना जों संसारावनो गोदोनानै दं? जों जुदि संसाराव गोजोनानै दङब्ला, संसारनि धोन दौलताव जों गब'नानै दंब्ला, जायफ्रानोखि संसारनि लुबैनायाव गफबनानै थायो, जायफ्रानोखि संसारनि पापाव गोदोनानै थायो, बे बिफाखौ अननाय जाया। मानोना बिफानि बोसोनखौ मानियाखै नालाय बिफाखौ अननाय जाया। मानोना संसाराव दंनाय मानिया दान्दिसेनि थाखायल'। जों नुनो हायोना, जों जेब्ला 1 जनाव जों नायब्ला नुयोना, जों नायनि बाइबेलफोर फरायनि 2:15 आरो 15निफ्राय 17सिम जों नायबा नुयो दै। बेयाव मा होनना बुंदों? नोंसोरो संसारखौ एबा संसारनि मुवा मुंसेखौबो अननो नाङा होनना बुंदों। सोरबाया संसारखौ अनोब्ला बिफाखौ अना होनना बुंदों। मानोना संसाराव दंनाय मानिया मोदोमनि लुबैनाय, मेगननि लुबैनाय आरो संसारनिखौ लानानै गोग्गा जानायल'। बे गासैबो बिफानिफ्राय नङा, संसारनिफ्रायसो फैयो होनना बुंदों। जुदि नों संसाराव गफबनानै थायोब्लाना, संसारनि मुवा मुंसेखौबो जोंखौ अननो होआखै। मानोना बेयाव संसाराव थानाया मुवाफ्रा दसेनि थाखायल', दान्दिसेनि थाखायल'। बेनिखायनो मा होनदों? सोरबाया जुदि संसारखौ अनोब्ला बेयो बिफाखौ अना बेयो। मानोना बे संसारावसो गब'नानै थायो, इसोरनि बाथ्राखौ मानिया ना, संसारनि धोन दौलतजों गब'नानै थायो, संसारनि गाज्रि पापाव गब'नानै थायो। बेनिखायनो इसोरखौ मानिया, बेनिखायनो इसोरखौ अननाय जाया होननांगोन। 12 होनदोंना, मानोना संसाराव दंनाय मानिया मोदोमनि लुबैनाय, संसाराव नुनाय मानिया जों मोदोमनि लुबैनायनि थाखायल'। जों थैलांनायनि उनाव बेफोरो जेबो उदायनाय नङा जोंनि थाखाय। मेगननि लुबैनायल', मेगना नुनानै गोजोनगोन, नुगोनहाय ना, मोननो लुबैगोन, नैबेल'। नाथाय मा, संसारनि लानानै गोग्गा जानायल'। जों बेखौ मोनबाय, आं दिनै गारि मोनबाय, बेखौ आं गोग्गा जानो हागोन आंनि जिबनावहाय ना, नाथाय आं थैनाय थांनायनि उनाव बे गारियाबो, बे संसारनि धोन दौलत जेसेबांखि आरजिया मानो, बे जोंनि जिबनाव मैल्य जानाय नङाना। बे गासैबो बिफानिफ्राय नङा होनदों, संसारनिफ्रायसो फैयो। बेफोर गासैबो दुगानायाना, बेफोर मोदोमनिल', बे मेगननिल' आरो जोंनि गोसोखौ दुगा होनायनि थाखायल' संसाराव थानाय गासैबो होनदों। बे संसार आरो मानसिनि लुबैनाय, संसारनि गासैबो मुवाफ्रा जोबलाङो होनना बुंदों, जोबलाङो। अब्ला बे जोबलांनायखौ लानानै जों दिनैहाय मानो एसेबां मा, जों मानो लबाव गोग्लैनो ना, जों मानो एसेबां पापाव गोग्लैनो? मेगननि गोजोननायनि थाखायल'ब्ला जों अब्ला दिनैहाय मानो बेखौ जों नागिरनो ना? नाथाय जायहा इसोरनि गोसो बायदि मावो बेयो अरायबो थायो होनना बुंदों। संसाराव थानायफ्रा जेरैहाय मुवा बेसादफ्राव फोनलाङो, गारि मथरावबो बायलाङो जिलाङो, बिफां लाइफाङाबो मा बोरायनानै मा रानलाङो, उनाव बन जायोना। मानसियाबो बेबायदिनो संसाराव इसोरनि अनगायै मा संसाराव सोरजिनाय गासैबो जोबलांनाय दं होनदों। बेनिखायनो बे जोबलांनायखौ जों साननानै नायोब्ला, जों इसोरनाव थायोब्ला जोंनि जिबना नाथाय मा जोबलांनाय गैया। जों मेगननि थाखायल' गोजोननायखौ, जों गोसोनि थाखायल' लुबैनायखौ जों सुफुंनो थाखाय ना, संसारनिखौ लानानै जों गोग्गानायखौ जों मानो होसोनो? दिनै जों इसोरनि बायख' बायदि जों सोलिनोनो जों थांनो नाजानि, आरो जोंनि आखला इसोरनि बायदि जानांगोन, जिसुनि फोरोंनाय हुकुमफोर बायदि जानांगोन ना। बाइबेला जोंनि गोथार बोसोना जोंखौ मा फोरोंदों, जों बेबायदि जानो हानांगोन। आं जुदि संसाराव गफबनानै थायाखैब्ला, आं जुदि संसारनि लुबैनायाव गब'नानै थायाखैब्ला, आं संसारनि पापाव गोदोनानै थायाखैब्ला, अब्ला आं मा अबस्थायाव दं दिनैहाय ना? सोरबाया जुदि बुङोब्ला आङो इसोरनियाव दं आरो इसोराबो जुदि आंजों दं होनना बुङोब्ला, जेब्ला जोंनि आखलफ्रा जिसुनि बायदि जोंसो जानो हानांगोन, इसोरनि फोरोंनाय बायदि आखल जों जानो हानांगोन, अब्लासो मा होनना बुंनो हागोन आङो इसोरनियाव दङ, आं इसोरजों थायोखाय, आं इसोरनि बोसोनखौ मानियोखाय आङो इसोरनियाव दङ, आं इसोरजों नांथाबनानै थानो हायो बुंनो हागोन। आं जुदि इसोरनि बाथ्राखौ मानियालासिनो बिनि अबायद्य जानानै जुदि आं बुङोब्ला आं इसोरनियाव थायो, जुदि आं सिखाव खावना आं इसोरनियाव थायो होनोब्ला बेयो जानाय नङा। आं जुदि पाप मावनानै इसोरनियाव थायो होनोब्ला आं जानाय नङा ना। संसारनि धोनाव गफबना थानानै इसोरखौ जुदि आं मान होनो रोङाब्ला, इसोरखौ जुदि दाव दाव खालामनो रोङाब्ला,
आं इसोरनियाव दंब्लाबो बे जानाय नङाना जों बाइबेलाव जों नायब्ला एकदम 2:6 जों नायनि बेयाव मा लिरदों जोङो बाइबेला सोरबाया बुङोब्ला आङो इसोरनियाव दङ अब्ला जिसु ख्रिस्ट' बायदि जानांगोन होनना बुंदों आं जुदि बुंनो थाङोब्ला आं इसोरनियाव दङ अब्ला आंनि आखल आखुफ्रा जिसुनि बायदि जानांगोन होनना बुंदों अब्ला जिसु ख्रिस्ट' बायदि जानांगोन होनना बुंदों अब्लासो आं इसोरनियाव दङ जिसुनियाव दङ होननानै बुंनो हागोन आं जुदि दाबो जुदि फाबावनो गफबनानै थायोब्ला आं इसोरनियाव दङ होननानै खुगाजों बुङोब्ला आंनि गोसोआ जुदि बे संसारनि लुबैनायाव गफबनानै दंब्ला जों माब्लाबाबो जोंनि जिबनावहाय जों गोजोननायखौ मोननाय नङा इसोरा जोंजों थायोब्ला जों इसोरखौ दाव दाव खालामनो जों रोंनांगोन आं जुदि बुंनो थाङोब्ला आं इसोरनियाव नांथाबनानै दं होनोब्ला आं थारैनो इसोरखौ दाव दाव खालामनो रोंनांगोन आं इसोरखौ आंनि गोसोआव आं बरायनानै लानो रोंनांगोन रमारिफ्राबो बिसोरो बेबायदिनो इसोरखौ दाव दाव खालामनो गोसो मोनदों दाव दाव खालामनो बिराद गोसो जायो बिसोरो हास्थायो नाथाय माबोरै इसोरखौ दाव दाव खालामनो हायो खालामनांगौ बेखौ बिसोरो मिथियाखैमोन होनदों बिसोर जे थारैनो इसोरखौ दाव दाव खालामनो हास्थायोमोन बिनि थाखाय पौला गावनो साखि होदों नंमारगौ रमारिफ्रा इसोरखौ दाव दाव खालामनो गोसो नाथाय इसोरखौ माबोरै दाव दाव खालामनांगौ बेखौ बिसोरो मिथियामोन जोंबो दिनैहाय इसोरखौ दाव दाव खालामनो लुबैयो जों नाथाय मा मिथिबावगौ जोङो अब्लाबो जों इसोरखौ दाव दाव खालामनो हाया मानि थाखाय जोंनि गोसोआ मा संसाराव जों नांथाबनानै थायो ना बेनिखायनो मा होनना बुंदों दाव दाव खालामनो बेखौ बिसोरो मिथियानो नाथाय इसोरनि सिगाङाव माबोरै धोरोमिया जायो बे लामाखौ बिसोरो मिथिया लाबानो गाव गावनि साननाय लामाजों थांनानै धोरोमिया जानो हास्थायदोंमोन मा होनना बुंदों गावनि साननाय बायदि थांनानैसो बियो मा धोरोमिया जानो हास्थायदोंमोन जोंबो दिनै बेबायदिनो जोंनि साननायजों थांनानै जों इसोरखौ धोरोमिया जोंनि जिबनखौ जों खुंनो नागिरो नाथाय बेबायदि जानाय नङा जों जेब्ला धोरोमिया जिउ खुंनो थागोन अब्ला जों जिसुनि बायदि इसोरनि बायदि थोननाय हुकुम बायदि जों थांनानैसो जोङो गावनि जिबनखौ धोरोमिया जों जानो हागोन आंनि साननाय बायदि जों धोरोमिया जानो हायोब्ला संसाराव बे बयबो धोरोमिया जानो हागौमोन नङा होमबा बेनिखायनो जों दिनैहाय इसोरनि सिगाङाव जों माबोरै धोरोमिया जायो बे लामाखौ बिसोरो रमारिफोरा मिथियाखैमोन होनना बुंदों मिथियालाबानो गाव गावनि साननायजों थांनानै बिसोरो मा गाव गावखौ धोरोमिया जिबनै थांनानै थानो हास्थायदोंमोन होनना बुंदों बेनिखायनो बिसोरो धोरोमिया जानो हानाय लामाखौ नाजावाखिसै इसोरनि हुकुम बायदि बिसोर थाङालासे गाव गावनि साननाय बायदियै बिसोरो धोरोमिया जिउ खुंनो थांदोंमोन नाथाय बिसोरो जायाखिसै जाफुङाखिसै मानोना ख्रिस्ट'आ आयेनखौ जाफुंहोबाय बेनिखायनो जायफ्रा बेखौ फोथायो बिसोरो इसोरजों धोरोमिया सानजायो मा होनना बुंदों इसोरा दिनै गावनि आयेनखौ बियो जाफुंहोबाय गावनि बुंनाय गासैबो मोनफ्रोमबो खोथा हुकुमफोरखौ बियो जाफुंहोबाय ना बिसोर इसोरजों धोरोमिया सानजायो बायदि मा खालामनाय बेनिखायनो जायफ्रा बेखौ फोथायो दिनैहाय जों इसोरखौ फोथायो बिनि हुकुमफोरखौ जों मानिनांगोन अब्लासो जों इसोरनियाव जों धोरोमिया जिबन खांनो हागोन अब्ला जों दिनै मोनथिबाय जों माबोरै धोरोमिया जानो हायो इसोरनि आयेनखौ मानिनायनि गेजेरजों इसोरखौ दाव दाव खालामनायनि गेजेरजों इसोरखौ जों दाव दाव माबोरै खालामनो हायो होनब्ला इसोरनि बुंनायफोरखौ मानिनायनि गेजेरजों बेनिखायनो जों दिनै बे इसोरनि गोथार शास्त्र बायदि थांनि आरो इसोरनि गोथार शास्त्रआ इसोरनिफ्रायनो जानाय होननानै जों फोथायनानै लानो हानांगोन बे इसोरनि गोथार शास्त्रआ मा दिनैहाय जिसुआ जोंजों लोगोसे गाव मानसि महर गैया बे मा गोथार जिउनि गेजेरजों जों साफ्रोमजों लोगोसे थायोना बेनिखायनो जों इसोरखौ दाव दाव खालामनि जों जेब्ला 2 तिमथिनि 3:22 सिरियाव जों नायब्ला नुयोना मा लिरदों बेयावहाय शास्त्रआ इसोरनिफ्राय जाबाय होनना बुंदों नंगौखौ फोरोंनाय जायैखौ रायनाय गोरोन्थि मावनायखौ फोसाबनाय आरो धोरोमाव लुखांनायनि थाखाय बे गोनांथार होनना बुंदों जों जेब्ला शास्त्रखौ मिथिबाय जों बाइबेलखौ मोजाङा मा जों गियानखौ मोनबाय संसारनि मोजाङा मा गाज्रिया मा जों सिनायबाय अब्ला मा होनना बुङो शास्त्रआ इसोरनिफ्राय जानायनि जों फोथायबायब्ला नंगौखौ फोरोंनाय जोंनि बिदा फंबायफोरखौ जोंनि नसुंसेयारि मानसिफोरखौ जों नंगौखौ जों फोरोंनो हानांगोन इसोरनि बोसोनखौ फालिनाया जोंनि जिबन जापनाव धोरोमिया जिबन खांनायाव बेयो जोंनि जिबनखौ मा गोजोननायाव दावगालांनायाव बे गोनांथार ना अब्ला जों गाव गावखौ मोनफ्रोमबो खामानिनि थाखाय थाम थिम जानानै जों थाखानिना इसोरजों जों जे मोनफ्रोमबो खामानियाव जों पारफेक्ट जेन जायो इसोरा जोंखौ जि खामानियाव सायख'आ मानो बेयो हागोन जि खामानियाव सायख'आ मानो बेयो जाफुंहोनो हागोन नों जों इसोरनिफ्राय बेबायदिखौ जों लुबैयोना जों मोनफ्रोमबो खामानियाव जों पारफेक्ट जानानै थानाय जों थांनानै थानाया मा होनना बुंदों बेयावहाय मोजांथार बोसोन दं बेयावहाय जों 14:1 जोङो ओइ सुद' आयदाखौ जों नायजोबबा बिराद मोजां बेयावहाय बाथ्राफोर लिरनायखौ जों नुयोना फोथायनायाव गैयै बोलो गैयैफोरखौ नोंसोरनि गेजेराव नाजावनानै लाना होदों जोंखौहाय आरो बिनि गोनो गोथो जानायाव बिजों बायदि दाहोज्लाय होनना बुंदों हेंथा होआलासिनो मा बिजों मा बोजबलायनानै मा मोनसे थुलुंगानायनि गेजेरजों बेखौ जों बोजबनानै लालायनांगोन ना बेनिखायनो मा होनदों 7 बालाबाव बिदि जों रावबो गाव गावनि थाखाय थांनानै थाया आरो रावबो गावनि थाखाय थैया जों गावनि थाखाय थांनानै थानो नाङा होननो मानसिया मा गुबुननि थाखायबो जों थांनानै थानो हागौ आंनि थाखायल'ब्लालाय मा बेनो थोजासे नाथाय गुबुनखौ अनसायनो हानाय अननो हानाय बेनि थाखाय मा आंनि थैनानै थांनायाबो जेन मानि थाखाय जायो रावबो गावनि थाखाय थैया होनना बुंदों ना
जोंनि जिसुआ जोंनि सोरनि थाखाय थैगोन गावनि थाखाय थैयाखै बे नोंनि थाखाय आंनि थाखाय बेबायदिनो जोंनि जिबनाव बेखौ जों हास्थायनांगोन ना बेनिखायनो जोङो थांनानै थाब्लाबो फोरबोनि थाखाय थांनानै थायो आरो थैब्लाबो फोरबोनि थाखाय थैयो बेनिखायनो जोंनि मावनायफ्राबो मा जों फोरबोनि थाखायनो मावगोन आंनि थांनानै थानायाबो फोरबोनि थाखाय जाथों आरो आं जुदि थैनानै थाङोब्लाबो बियो फोरबोनि थाखायनो जाथों होननानै जों गाव गावखौ गथायनो हानांगोन ना जों थांनानै था एबा थै बे फोरबोनिनो जागोन ना बे फोरबोनिनो गोथांफोर आरो गोथैफोरनि फोरबो जानो थाखायनो ख्रिस्ट'आ थैबाय आरो थैनायनिफ्राय थांखांफिनबाय अब्ला नों मानो गावनि बिदा फंबायफोरखौ बिसार खालामो होनना बुंदों मा होनना बुंदों गोथांफोर आरो गोथैफोरनि फोरबो जानो थाखायनो ख्रिस्ट'आ थैबाय होनना बुंदों गोथांफोर आरो गोथैफोरनि थाखाय फोरबो जानो थाखायनो दिनै बेयो गोथैनि थाखायल' फोरबो जानो थाखायबा मा बा गोथांनि थाखायल' फोरबो जानो थाखायबा मा बे थैनांनाय नङामोन बे गोथैनि थाखाय मा गोथैखौ थांखांफिननायखौ बियो बिनि फोरबो जानो थाखाय बियो मा क्रुसावहाय थैनानैहाय बियो थांखांफिनबाय दिनै अब्ला जों मा जों गाव गावनि बिदा फंबायजोंलाय मानो जों सुथुर जालायनो ना अब्ला जों गावनि बिदा फंबायखौ मानो गुस्थि फेननो ना गावजों गाव मानो बोराबलायनो बिसार खालामलायनो थाखाय जों बयबो इसोरनि सिगाङाव गसंनांगोन जों गावनि बिदा फंबायखौ बिसार खालामनो नङा जोंखौसो बिसोरो सानसे समाव बिसार खालामगोन बेनिखायनो जों गावनि बिसारनि थाखाय जों थाम थिम खालामनानै थानो गोनां ना जों मालायखौ बिसार खालामनो थाखाय जों थाम थिम जाजा आंनि बिदा फंबायखौ आं सोरखौबा बिसार खालामनो थाखाय आं थाम थिम दाजा आंनि थाखाय बिसार फैगासिनो दं आं बेनि थाखाय जों थाम थिम जायो ना मानोना शास्त्राव लिरनाय दं फोरबोआ होनदों नंथारगौ आङो गोथां इसोर साफ्रोमबो आंनि सिगाङाव हान्थु खरायगोन आरो आंखौ इसोर होननानै साफ्रोमबो सिमान लागोन होनना बुंदों जों साफ्रोमबो गावबा गाव मावनायनि फिननायखौ इसोरनो होनांगोन बेनिखायनो जोंनि सायाव मावनाय बिदा फंबायफोरनि दायफोरखौ जोङो सानलायनो नाङा ना जों नाथाय इसोरनि थाखाय मा बिरोधि मावो इसोरनि हेंथायै जों मा इसोरनि दाय मावो जों बिनि थाखाय जों इसोरनाव सानसे हान्थु खरायनानै जों सिमान लानांगोन जों बिनि थाखाय जों थाम थिम जानो ना बेनिखायनो जों दिनैहाय सोलोंबाय बेनिखायनो जोंनि जिबनाव दिनैहाय जों इसोरजों नांथाबनानै थानो हायो ना नांथाबनानै जों थानो हायो आं दहायनो बुंदों जोंनि जिबनाव गोजोननिफ्राय गोजोनसिनखौ जों मोननो लुबैयोब्ला सान्थिनिफ्राय सान्थिसिनखौ जों मोननो लुबैयोब्ला मा जोंनि जिबनाव जों इसोरखौ नागिरनांगोन जोंनि जिबनाव जों धोरोमिया जानो नांगोन ना गोनांथार बाथ्रा नाथाय गोनांथारा बेसे होनना बुंदों गोथार जिउनि हेफाजाबजों धोरोमिया जानांगोन जोङो धोरोमिया जानांगोन गोसोआव सान्थि मोननाय आरो रंजानाय जोंनि जिबनाव थानांगोन बेबायदि जाया ख्रिस्ट'खौ दाव दाव खालामो बियो बिनि सायाव इसोरा खुसि जायो आरो मानसिफ्राबो बिनि मावनायफोराव हामजायो होनना बुंदों मानसिफ्रा हामजायोब्ला इसोर थारैनो हामजागोन जों जुदि मानसिफोरनि थाखाय जों जुदि मोजां हामजानाय खामानि मावनो हायोब्ला जों इसोरनि थाखाय हामजाजानाय खामानिफोरखौ मावनो हायोब्ला इसोरा थारैनो हामजागोन ना बेयाव रमारिनि ना 14 बालाबनि 17 बेबायदि मोना इसोरनि रायजोआव जानाय लोंनाया गोनांथार बाथ्रा नङा नाथाय गोनांथारा बेसे गोथार जिउनि हेफाजाबजों धोरोमिया जानाय गोसोआव सान्थि मोननाय आरो रंजानाय गोसोआव सान्थि मोननाय आरो रंजानाय दिनै सारा बुहुमाव गोसोआव रंजानाय आरो सान्थिनि थाखायनो दिनै बुहुमाव नागिरगासिनो दंना सोरबा मोनसे नागिरदोंब्ला दिनैहाय जोङो बर'फ्रा बर'लेण्ड नागिरदों मानि थाखाय जोंनि समाजाव जोंनि रायजोआव मा नांगौ रंजानाय आरो सान्थिखौ नांगौ दिनैहाय 6 जनगोष्ठीया दिनैहाय एसटि खथा नागिरदों मानि थाखाय बिसोरनि जिबनावबो मोनसे बिसोरनि हारियावबो मा मोनसे नांगौ बिसोरनो रंजानाय आरो सान्थिखौ नांगौ बेनिखायनो जों बिसोरखौ नागिर जोंनि जिउआवहाय दिनै जोंनि मोदोमनिखौ नङा जोङो जिउनि रंजानाय आरो सान्थिखौ जों नांगौ बेनिखायनो मा जों ख्रिस्ट'खौ दाव दाव खालामनायजों जों धोरोमिया जिउ जों खुंनि आं बेखौनो बुंबाय दिनैनि गेजेरजों जों दिनै सोलोंनि बेखौहाय जों हामजाजानाय आखल मोजां जों इसोरनि थाखाय जों हामजाजानाय जों मोनसे मानसि जानि ना जों इसोरखौ फल' खालामनि जों इसोरनियाव फोथायनि बिनि बाथ्राफोरखौ जों मानिनि बिनि बाथ्राखौ जों सोलोंनि बिनि आयगा बायदि जों सोलोंना संसारखौ जों अनालासिनो संसारनि धोन दौलताव जों गब'आलासिनो जों इसोरखौ अननि इसोरनि हुकुम बायदि जों सोलिनि ना जों इसोरखौ दाव दाव खालामनि इसोरखौ दाव दाव खालामनायनि गेजेरजों जोंनि जिबनखौ जों धोरोमिया जों जिबन जापन खुंनि शास्त्रआव फोरोंनाय बायदि जों बिनि बिथोन बायदि जों सोलिगोन बेबायदि आं आसा आरो भरसा खालामबाय जों साफ्रोमनिबो गेजेरजों बे गुसुं रावनि गेजेरजों इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै आं बेखिनिखौनो बुंबाय इसोरा जों साफ्रोमजों लोगोसे थादों आं गुसुं आरज खालामो हालेलुया गोथां आरो गोथां न'खरसे जिराफा नोंबो गोदान हामबायनि गेजेराव अननाय आरो दयानि गेजेरजों जों साफ्रोमजों लोगोसे नोंनि बे गाहाम बाथ्रानि गेजेरजों नोंनि गोथार जिउनि गेजेरजों जिखिनि बाथ्राफोर बुंबाय बर'फा जोंनि गासै गोसोनि दरफोरखौ नोंनिफ्राय खेवनानै जोंनि गोसोफोराव हाबनो हानायफोर बापा नोंनिफ्राय बेबायदि सक्ति आरो बेबायदि सुबिदा होबाय बेनि थाखाय हामबाय आरो हामबायनायफोर बापा दानि बे समाव जोंनि बे गाहाम बाथ्राखौ खोनासंनाय जोंनि नङाफोरबा जोंनि जिबनाव बेखौ फालिलांनो हानाय बायदिनिफ्राय जों साफ्रोमजों लोगोसे थादों आरो दानि बे समाव बाखि सम माने खोनागौ थानाय गुसुं आलो सासे ख्रिस्ट' जिसुनिफ्राय